मा नागिरदों नानि मा दानदों नोंसोर मा दानदों अरे बाबा गांदा को काट रहा है यार गांदा को ऐसे खाएगा नहीं देखेगा बात में टेस्टी गोरा औवा जानाय खिन्था बेसेबां फानहैगोन जों इखो 1 लाख बाबा एल'ना sulit jangan sih बेखौना खांख्राइजों ओरैबायदि मोजां जागोन गाइसफोर ओरैबायदि मोजां जागोन दा बुंसै आरो दा हराव ना हमैनोसै ना हमैनानै गाबोन फुङाव ओरैबायदि मोजां जागोन ना जि गोथावखा सैथोनोबो Hello everyone, welcome back to my YouTube channel guys. दिनै फैलायबाय नै दा बावैसो मेवा लाना फैखांबाय गाइस बेनिफ्राय दायो जों हाजोआव फैदों आरोना गाइसफोर नै नाय ओरैबायदि गोथौ ओरैबायदि गोजौ जायगायाव दङ आं दा गाइस मिथिबायना एकदम बेयाव गोलैलांबाथाय सैथिनोबो सेसखा मानसिया ओरै लुद्रायना थांबाथाय खिन्थु गाहायथिं ओरै थांजाबा मैदेरबो फैयो बेयाव मिथिबाय दा नै इथिं मैदेर थाङो नै इथिं ओरै मैदेर दुहुरना थाङो ओइनो मैदेर आगान ओरै थांना बैनिफ्राय थांनो हाला बे मैदेरा बेनिफ्राय थांबाथाय बे सेससि मैदेरा नै बे माबाखौ हासिब दंफांखौ जानो थाङो आरोखि बिसोरो बेनिफ्राय दै मेवा लाना फैबाय गाइसफोर औवा बुरखानि मेवाखौबो ओरैबायदि गोजाननिफ्राय लाना फैबाय जोङो बेनिफ्राय दायो हाजोआव मोनसे बुस्थु नागिरनो फैदों आरो ना मा होनना बुङो थांनाय बोसोराव जोङो लांफैदोंमोन बुस्थुखौ ओइ गोजौआव दोङो ओइ नुहुरनाय नैबे हाजो गोजौआव दोङो आरो ना बुस्थुआ खिन्थु दायो ओंखारदोंना ओंखाराखै दोंना गैया बेखौ मिथिया नायनो फैदों बोसोरसेनि उनाव दोंबा मोनबाय गैयाबा गैया मेवा मोनबोखाबाय मोनाबाबो अरजाला बेनिफ्राय हाजोनि भिउखौ एसे देखायनो थाखाय नोंथांमोननो आङो एसे क्लिप लानोसै बेयाव नै बेनो नै बिथिं मानसिफोरा हाजोआव थाङो बन लायनाय माबा माबि लायनाय अनेक लायनाय नैबे दैसा ओरै थाङो ओरै हाजो बारनानै गामि दंबावो बर' गामिफोर 12 माइल फालोफुं माबा माबि बिथिंनो मोनसिगोन फालोफुं बायदिसिना हाजो बारनानै खरलंहाय बेनिफ्राय बिथिं नै साहा बागान जोंनि गामिनिनो बे साहा बागाना ओइयाव सालसायैनो बोरमा बिलाइ दानगासिनो बोरमा बिलाइ माने बोरमानो होनो बिलाइ दानगासिनो आरोना हाजो जायगा नालाय भिउआ आरो बेसेबांथो मा जानो नङा होमबा गासिबो बेनोसै भिउफोरालाय हाजोना हाजो बेनिफ्राय हाजोआव माने साप्लाय गायबोला साप्लाय बारि थाबाला एसे नायनो एसे मोजां नुयो एसे बेरायनो गाहाम नाङो आरोना बेयावनोथ' नै गिनायसो मोनबाय आं आरो फिल्म शुटिं खालामनो मोजां जागोनलै बेयाव जेम्स आदाखौ लाना फैनानै बेयाव बड'लेण्ड टाइगारखौ दाखु बनायनानै बेफोर नाख्लायहरनो साला आयदा सैथिनो जारलासो हाजोआव फैया बिराद गोजौ मिथिबायना गाइसफोर 2 बोसोरसोआनो जाबायमोन आं हाजोआव हाबाखै खिन्थु ओमफ्राय थांनाय बोसोराव नै बेयाव मोनसे बुस्थु लांफैनायमोन बे बुस्थुखौनो दा लायनो नागिरदों जों
गिनाय मोनो हाजोआव हाबबाला ओरैनो हाजोआव हाबनानै मोनसे काहानि जानाय दंखायो आंहा बे काहानिखौनो आं हाजोआव हाबला जानला मोनला मा बुंनो नांगौबा गामियावनो हाजिरा मावना जागोनबाबो हाजोआव हाबला आङो नै दंफां दै दामिसो आमारि दंफां गायबाय मालाय मालायगा नै बागाना जि बरियाखा मालाय जि बिलाइ ओंखारखादों आरो आयो जोंफोरनिया मारै बिदि ओंखारा दालाय ओरैबायदि मोजां ओंखारदों गासिनि बागाना बिजौआ जा फैसा मोनखागोन नोंस्रा मालाय ओइ सालथाया सहैबा गोजानाव नै हाजोआ बेनो आरोना गायसिनफ्लांबाय थायोलै गायसिननायनिनो बखिजायो सोदोबावथ' हामा सोदोब नङा गाय सोदोबालाय मोजांसो नङा होमबा खिन्थु आं मैदेरखौ एसे गिनाय मोनदों लोगोफोर मिथिबायना मैदेरखौ एसे गिनाय मोनो बे जायगायाव ओमफ्राय आं भइसखौ रावखौ बारा दिहुनला नामा माबा सिरि सिरि हांसैलै लोगोफोर मिथिबाय एसे सिरि सिरि मैदेर थायोना फाग्लासो मैदेर थायो हलाथिंथ' ओरै मैदेरा नैथिं ओरै गाखोयो फाग्लासो थांनाय बोसोर इयावनो दाउमासार मासे मोनोमोन आं लामायाव लामाया दाबो दं फाग्लासो इयाव मासे मोनोमोन गोजौआव थांनो जों ओइयाव हाग्रा दं बेयाव थांनानै मालखौ नायनोसै खोनाबायना गासिबो मोजाङानो मालाबाना दै गासिबो सिरि सिरि इसिङावसो मोनदां नागिरला लामायाथ' इथिं मोनसे मोननै साथाय नुवाखै बेफोरबायदि लामाजों हाजोआव मानसिफोरा बायदिसिना बन बायदिसिना लायो नै ओरैबायदि डेन्जार गोदोनि एक्सपिरियेन्सखौ एसे गोसोखांदों आङो बिराद गोबाव जाबाय आं हायाखै 2 बोसोरसो जाबायमोन नै बाला होद थाम्फै अरबाय आंखौ बेलाय मा गुफुर बिबार ना बिदि हायनांगौ जायो आरोना गाइसफोर हाजोआव हायबाला ओरैबायदि हाग्रा बंग्रा थाम्फै लुवारहै थाम्फैहै बेबायदि हायनांगौ जायो माथोखौ बारा गोसा होनो हायाखै दे गाइसफोर गिनो गोनां ना बाला मैदेर दाउदेर थायो ओरैनोबा बागान खाथियाव मैदेर थाखायो लामायानो गैया बाला सौसिलाबोबाय ओइ फाग्ला बे निमिसथांखौ लादों नों बोरमा लाङोबा बिलाय बियो बेखौ नाङा खायला मोनबाबो जागौमोनलै बाला खायला मोनगौमोन दा खायला दा मोनगौलाय लांजोब्बायसो खोमा फैथिनोबो गैयालै मोनासै गाइसफोर मोनासै माने भिडिअखौ बेयावनो दोनथ'सैदां माबा माथो खालामनो उपाय गैया माने भिउफोरा बिदिनोमोन जोंनि गामिनि साहा बागान लारि लारि हाजो सारि सारि बेनिफ्राय दे साबस्क्राइब खालामना होदो we are too unlucky होनना बुङो इंलिसाव we are too unlucky गैया मोनासै थारमाने हाफाव मैखुन नागिरनो थांदोंमोन आरोना हाफाव मैखुन बिराद मोजां ना जानो ओरैनो 40 थाखा 50 थाखा फुवा गाइस बेखौ नागिरनो थांदोंमोन गैया सोरबा लांजोब्बाय मोनैनि मालायनि बिलाइखौनो दांबायलै सासेनि दे होमबा दोनथ'लायनोसै दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनसै